खुलुमबाय लोगोफोर दिनैनि ब्लगा बे हटेलनिफ्रायनो स्टार्ट ओंखारदों सासे एडभकेटखौ दिनैहाय लोगो मोनगोन माने लोगो लाहैगोन ओमफ्राय नायनोसै बबेसिम दावखोनाय जायो ओमफ्राय बिनिफ्राय बहाबा थांनाय जायोना जाया दैबाना घरामारा होननाय मोनसे जायगा गुवाहाटीयाव ओरैबायदि दैबाना आयु नै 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 ए बानपानी नुबाय दा गुवाहाटी नोगोरमायावबो ओरैबायदि दैबाना जाखुमादों बेखौ आरो दा बुंसै ओरै एसे बा दैयानो नोगोर मोनामबाय माथो थानो हानाय नङा अयथासार गेसाव मोनामदों हटेला बावहायनोमोन ओंखारबाय हरेन्द्र दैमारि पथ नैबे आरोखि ना नै साइनबर्डआव नायदो अब्लानो ओमफ्राय नैबाव बे जायगायावनो फन नाम्बारबो दङ थाफैनो हागोन लड्स दं ओमफ्राय देहा फिटनेस बेनिबो दं आरोखि आयु नै माथो दैखौनो खिन्थु मा जायो आथिं सुखाना फैनो हायो लामायाव दै दङ होननानै बे दैजों आथिंबो सुजायालै सिथर जाजोबगोन नै ओरैबायदिखा आयु लाजालालै सयथिबो फैसा हगल होनिबा नै माब्रै जाखो दैया आरो बबे जायगायाव दङ गुवाहाटी नोगोरमानि दैबानाखौ सफाब्लाबो खोन्थागोन दे अंकआ मिस्टेक जाब्लाथाय थांखाबाय नै ओरैबायदिखा आयो गाबफ्लांबा हा बाथ्रायाथ' बेनो सिचुएसन इज भेरि बेड बे नंखागौ खेबदों आरो खेबग्रायानो गोजा नै देस दानिया जों गाखोफिनबाय एसे मोजां गारियावहाय अखा सिजानो गबाय आरोखि गनायालाय मा होननानै बुङो ओरैबो अखा थिगखौनो हानाय ना दा जोंना नै गुवाहाटीनि बस सासे फैबाय आरोखि बिनि गारियावनो जों गाखोनानै होलांनोसै ओरैबायदि फाग्ला जादों वालाव नाबथा मारनांगौथ'लै बोरैबा लांनो फैग्राफ्राबो फैयासैना दाबो आयि सजना बिलाइखौबा हले जा रोङाखै बिसोरो सिचुएसन इज भेरि बेड होनना बुंदों दे ओरैबायदि बिराद गाज्रिथार माब्रै जाखोलै फंबाय सोर लाम नुलायबाय माथो बेलाय मेगनानो बुलब जालायबाय उन्दुना फैनाया बोरै जाखो बेबोथ' हनै मिज्लुनो उन्दुनोल' नांसै बङाइगाव बोरै नै माथो मोनबावाखै बङाइगाव दासो बेयावनो बाज्रुमना खालामबाबो जासिगौमोन माथो थांबाय थाबावनो बैयावलाय गवालपारा थांग्रा लामा नैबे ट्रेन स्टेसन माबा रेल ट्रेक दा नै बेजों ओरै हाबबाय हरब्लाबो दिनै बङाइगाव आरो सफैफिनलायबाय मैया गुवाहाटी थांदोंमोन नै सानैया ओमफ्राय थाबायग'नो हाला मेंबाय जाहैबाय ओरैबायदि खस्थ'नि गेजेराव थांलायबाय फैलायबाय फिसा बुस्थु माबा लायनो थांनाया नङा होमबा खस्थ' मोनाखै मोननैसो पइन्ट लायनो थांनायानो दिनैनि ब्लग फिसाखौना नैबे बङाइगाव निउ बङाइगाव प्लेटफर्मनिफ्राय स्टेशननिफ्राय ब्रिजनिफ्राय बाय मारिबाय गोजोन्थों।